नोंनो बुनो थिनदों। जानला मोनला खोथा बाहायनाङा मिथिबाय। एसेबां रिकुवेस्ट खालामदोंमोन आं बै समावनो। ए फाथैलाय बिसिनो नोंथ' आंखौ फाथैलायबो बिसिया जेराव थानो गोसो बेयाव सान्थि था आं डिस्टार्बबो खालामा होनदोंमोन। दिनै मा गोसोखांदों? समाजा बिदिखौ थिना मिथिबाय नों गोसो बायदि हाया बेखौ। बेखौनोथ' बुंदों आङो। स' हेल' लोगोफोर, नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ आरो टाइटेल थाम्बनेइलाव नायनानै गोबाङानो मिन्थिखाबाय आरो दा गोबाङानो बे भाइराल कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ आरोना। जारिमिननि फेसबुक पेजनि गेजेरै बे कल रेकर्डआ भाइराल जादों आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय। मानो होनोब्ला रेशमा ब्रह्म आरो बिनि हासबेन्ड आरो रेशमा ब्रह्मनि बिमा बिसोरनि कल रेकर्ड खोनानो मोनगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायलांबानो जाबाय। बिनि सायाव रेशमा ब्रह्मजों जारिमिनजों माने फाथैलाय बिसिमारगोन नामा नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो मिन्थिनानै मोनगोन आरोना। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायलांबानो जाबाय आरो हाजासे शेयार खालामनानै हो आरो जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय। बिदिबा नोंथांमोना फार्स्टआवनो नैबे कल रेकर्डखौ नायनानै लाग्रो मा बुंदों जारिमिना आरो रेशमा ब्रह्मनि बिमा आरो रेशमा ब्रह्मआ। हेल' औ मा रायलायनो नागिरदों? मा गरम ओमफ्राय मा जादों? नोङो सिदा फन हरनानै रायलायहरनो हाया नामा? नाम्बार दे आं दंबा सिदा फन हरबाय दे, ओमफ्राय मा? नोंथ' फन हरग्राखै। मालाया फन फैनायखौसो। मालाया फन हरदों, आंहा दस नामा बेयाव? नोंनो बुनो थिनदों। जानला मोनला खोथा बाहायनाङा मिथिबाय। मालाया नोंसिनाव फन हरदोंबा आंखौ बुंहरनाङा डाइरेक्ट। मानो बेनो बुंहरदोंबा रेकर्डखौ खोनासंनो? मा रेकर्ड? बेनो बुंबायबा जारिमिना आंखौ बेबायदि रायलायनो हरनो थिनदों। औ होदो, आं रायलायनो होबाय दे, नोंसोर मोजां रायलायदो। मा देखायनाय जादों बेलाय? मानो नोंहा खुगा गैया? दे आं खुगा दं, आं बुंबाय दे। दासो मा मानसिफोरजों अनसायजानाय मोननायखाय बिराद आंखौ मेगन साहरदोंलाय नामा नोङो? माबायदि मानसिजों अनसायजाखो सोर? सोर अनसायखो? एसेबां रिकुवेस्ट खालामदोंमोन आं बै समावनो। ए फाथैलाय बिसिनो नोंथ' आंखौ फाथैलायबो बिसिया जेराव थानो गोसो बेयाव सान्थि था आं डिस्टार्बबो खालामा होनदोंमोन। दिनै मा गोसोखांदों? समाजा बिदिखौ थिना मिथिबाय नों गोसो बायदि हाया बेखौ। बेखौनोथ' बुंदों आङो नोंखौ सिगाङावनो। नों बायदियासो जेबो बुजिनो रोङाखै। नों बायदियासो साननो रोङाखैमोन। जों सानहरजोबखायो। नों बायदियासो साननो रोङामोन। दिनै दानो बुं दे। समाजखौ साननानैनोथ' आं बुंदों। आंखौ समाजा दिनै गाबोन समफोर बोसोरसेबाबो नोंनि खोथाखौ दिहुननो हायो। जों हायो। दिहुनदो, आं बेखौनो माथो गाबोन समफोरनि गेजेराव जानांगौ। जागोन माथो जागोन। बेखौ बुंब्रा। जेबो बादा गैया, जेबो बादा गैया। समाज लानानै फै होननानै आं बुंखानाय। आं मोजांसो बुंदों, मोजांसो बुंहरदों नोंखौ मिथिबाय। बादा गैया। मास मोनथाम मोनब्रै थानानै लोंनायखाय दिनैसो बिहुस जाखादों नामा? माला मास मोनथाम मोनब्रै थाखो? खय मास जाखो दा फैनाया मानसिया? मास मोनसे दोनदों आं बेखौ। बिमाया बुंनाय मथे मिथिबाय। जों बुजाय आजाय थिनहरगोन, जों न'आव लांगोन, न'आव थिनहरगोन होननानै बुजाय आजाय जोंखौ बुंदों। जोंनि न'खरा बुंहरदों। दिनैसिम गैया। सोरनि बुङा? माबे? जानला मोनला खोथा बुंलाबायदों। मा? फैनानैबाबो नोंसोरो नोंसिना बिमा बिफा दंना गैया? फैनानैबाबो आंजोंबाबो रायलायफैनो हायोमोन। दिनैसिम मानो नोंफायाबो फनबो हरा, रायलायहराबो। मा रायलायनो नोंनि फिसाजोआनो गासिबो जा सावनांगौ सावजोबखाबाय ससियेल मिडियाआवनो। खिन्थु जों बेबायदि खालामनो गोसो गैया मिथिबाय। जों बेबायदि महर फाननो गोसो गैया। जों बेबायदि मानसिबो नङा। लाजिनाय दं जोंनाव। महर फानग्रा नङाबा आंखौ मानो ससियेल मिडियाआव हगारनो नागिरामोनलाय? नोमाखौ मानो हगारखोनलाय? माखौ? बे हिनजावा खारनायाव नोमाखौ मानो ससियेल मिडियाआव हगारफाखो नों? लाजिया नोङो? नोमाखौ मानो हगारफाखोनलाय? हगारबाय। औ, ओमफ्राय माथो जाखो? ओमफ्राय नों मानो होनखादों? नोंनि हिनजावा खारबाय। औ। मान सनमान जाग्रा नङाबा मानो बिमाखौ हगारफानांगौ? बिमानि मान सनमान थाङाखै जे? बिमाया मान सनमान थाङाखै? मायाव मान सनमान थांखो? बे ससियेल मिडियाआव हगारजानाया? बिदिखौ सानदोंबा, बिदि मान सनमाननि एसे मोजां सानबायबा, दा मा मोखाङै नुजाखो नोंना फिसाजो? दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना। मानो होनबा गावसोरनि पार्सनेल माने बाथ्राफोर बा गावसोरनि रायलायनायफोरखौ बेफोरबायदि माने कल रायलायबाबो माने ससियेल मिडियाआवसो आगारनानै होजोबो आरोना। दा गावसोरनि माने प्रब्लेमखौ दा गावसोर माने बिदिनो सिरि माने
सल्भ खालामना लाला आरोना मानो होनोब्ला नोंजों आंजों दावराव जायोबाबो माने कल रेकर्ड बा फन रायलायबाबो बेफोरबायदिनो ससियेल मिडियायावसो माने आपल'ड होनानै होयो आरोना दानि जुगाव ससियेल मिडिया एखेबारे गुबुंलेसो जालांजोब्बाय आरोना बेफोरबायदिनि थाखायनो नोंथांमोना बेफोरबायदि बारे बारे कल रेकर्ड फैबाय थानाय गाज्रि गाज्रि भिडिअ फैबाय थानाय बेफोरबायदिखौ नुनानै नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट खालामनानै खिथाहरलाय दा थिग बेफोरबायदिनो रिस्मा ब्रह्मनि हासबेन्ड आरो रिस्मा ब्रह्मनि कल रेकर्ड रायलायनाया माने बारे बारे माने सानफा एफा माने कल रेकर्डआ माने आपल'ड जाबाय दङ आरोना माने जारिमिन ब्रह्मनि फेसबुक पेजाव नोंथांमोना गोबाङानो नुबाय दंखायो जानो हागौ आरो दासो नोंथांमोना नायनानै फैबाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि गावसोरनि पार्सनेल प्रब्लेमखौ माने ससियेल मिडियानि गेजेरै फोरमायबाय थानायखौ नोंथांमोना मा बुंनो सानो नैबे भिडिअनि गेजेरै कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन आरो सोरबाफोर जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लादो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय